हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। स' लोगोफोर, बे भिडिअआनो जादों गोदोनि एबा मोनसे समनि मुंदांखा, लोगोसेनो जों आरो गोबाङानो नुफेरै आरो खायसेया बावलांनो हमनाय सासे फावखुंग्रि, बिथांनि सोमोन्दै ससेब्लाबो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। लोगोसेनो बिथांहा दायो सासे मुंदांखा फावखुंग्रिबो दङ। स' लोगोफोर, मोनसे समनि फावखुंग्रि बिथांनि गुबै मुङानो जादों रहिला ब्रह्म। बिथांहा क'क्राझार बागानसालिनि। बिथां रहिला ब्रह्मआ बर' सावथुन मुलुगाव 1986 मायथाइयावनो बिथां जोंदाव बड'सा सारनि आखाइयाव जोनोम मोननाय बर'नि गिबिसिन सावथुनाव फाव खालामदोंमोन एबा बिथांहा आलायारन सावथुननि गाहाय फावखुंग्रिमोन। दायो जों बिथांखौ सावथुन मुलुगाव नुनो मोनला, नाथाय दायो जों बिथांनि फिसाजोनि फाव खालामनायफोरखौ बर' सावथुन आरो मिउजिक भिडिअ, लोगोसेनो बायदि रावनि सावथुन आरो मिउजिक भिडिअफ्राव फाव खालामनाय नुनो मोनो। स' लोगोफोर, दायो बिथां रहिला ब्रह्म बिथांनि फिसाजोनि मुङानो जादों मुंदांखा फावखुंग्रि बिथां फेन्सि ब्रह्म। स' लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना फेन्सि ब्रह्म बुङोब्लाथ' गोबांथारानो सिनाय हाखायो आरो बिथांखौ बयबो मोनथिखायो। बिथाङा बर' सावथुन मुलुगावल' नङा, बिथाङा नेसनेल आरो इन्टारनेसनेल सावथुन मुलुगावबो मुंदांखा। स' लोगोफोर, दायो नोंथांमोनहा आलायारन सावथुननि फावखुंग्रिखौ मोनथिबाय आरो बिथांनि सावगारिखौबो नुबाय, लोगोसेनो बिथांनि फिसाजो मुंदांखा फावखुंग्रि फेन्सि ब्रह्मखौबो नोंथांमोनहा मोनथि मोनबाय। बिथाङा जे सोरनि फिसाजोमोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिबाय। लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।